ब्लेक मानि सिन्डिकेट हेन टेन बायदिसिना खोथा बुंनानै बै दुखियानो होनाय फैसाखौ मानसिफ्रा माने मोनसासो जायो। हाग्रामा महिलारी सारनि अनजालि बिसि शिवली महिलारी बायदियाबो निश्चय मालाबा साननांगौ जायो खोमा। रायजोखौ पार्टीनि प्रेसिडेन्ट जानानै बा बिटिसिनि चिफ जानानै एसेबां जे अनो, एसेबां जे अनसायो, एसेबां जे आदर लायो, बे अननायखौ निश्चय हाग्रामा महिलारी सारनि अनजालि बिसियाबो मालाबा सानफ्लाङो। गिबि गिबियावनो जोङो हाग्रामा महिलारी सारखौ जोबोद साबायखर बावनांगोन। बिथांनि अननाय आरो महिमाखौ रायजोआ मिथिगौ आरो मालाबा सानस्लाबनोबो हाया। दिनै आं सानो हाग्रामा महिलारी सारनि अनजालि बिसि शिवली महिलारी बायदियाबो निश्चय मालाबा साननांगौ जायो खोमा। रायजोखौ पार्टीनि प्रेसिडेन्ट जानानै बा बिटिसिनि चिफ जानानै एसेबां जे अनो, एसेबां जे अनसायो, एसेबां जे आदर लायो, बे अननायखौ निश्चय हाग्रामा महिलारी सारनि अनजालि बिसियाबो मालाबा सानफ्लाङो। नंगौना नङा सार? एसेबां जे अनो, सोरबा मोनजादोंना मोनजायाखै, सोरबा एडमिसनाव थोदोंना थोआखै, नांगौ जादों नामा, जोंनि सहायखौ लुबैदों बेखौबो साननानै गुबुन खना खनला थानाय जायगायाव दिनै रांनि हेफाजाब होदों। बेखौ दिनै जोङो गनायनानै लानांगोन आरो साबायखर बावनांगोन। बे नोंथाङा सोंनाय बायदि मानसिया जेब्ला दुखुआव दङ, जेब्ला खैफोदाव गोग्लैयो, बेखौ सहाय होनायाव आखाइ खबग्रा खुब खम मानसि। बिसोरखौ बै हाग्रामा महिलारी सारखौ बाख्नायग्रा मानसिया खोब खम ओंखारगोन। मानो? सार्थफर, गावसोर मोननांगौ, गावसोरसो मोननांगौ मोनदेरनांगौ, बबेनिफ्राय होदों, माहानिफ्राय होदों, बबेनि फैसा, ब्लेक मानि, सिन्डिकेट हेन टेन बायदिसिना खोथा बुंनानै बै दुखियानो होनाय फैसाखौ मानसिफ्रा माने मोनसासो जायो। नाथाय इसोरनि आशीर्बादा जोंजों थागोन। जाया होदों, जाया अनदों, अननाय मोनफिनगोन। नङा होमबा? दा बेखौनो बुंनो सानदों, सोरबा ब्लेक मानि होनब्लाबो बेयाव बुंनांगौ जेबो गैया, सोरबा व्हाइट मानि होनब्लाबो बेयाव बुंनांगौ गैया। दुखिया न'खरनि फरायसाफोरा एडमिसन खालामनो फैसा मोनदों। हाग्रामा महिलारी सारा पार्टीनि प्रेसिडेन्ट जानानै आरो बिटिसि चिफ जानानै दिनै बेबायदि अनसुंथाइ होदों। बेखौ हयथ' बिटिसिनि रायजोआ रावबो बावनाय नङा आरो गोसोखाङालासे थानो हानाय नङा।